Hello guys, welcome to my new video लोगोफोर आङो नै दिनैहाय मोनसे जायगायाव नै दंफैयो आरोना लोगोफोर बङाइगावनि साहा बागानाव एसे बेरायनो होननानै फैबाय आरोना गथ'फोरखौ लाबोबाय लोगोफोर बेनिफ्राय आङो फैफेराखैमोन आरोना लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम खाथिबाबो आं फैफेरामोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आं लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों एसे नायफालांदो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना लामाखौनो एसे आन्दायबाय लोगोफोर फैफेराखैबो नालाय आरो मोनथिनाय मानसिबो गैफादेरा ओमफ्रायो न'नि गोजानो फैदो आरोना नै ओरैहाय अब्लाबो एसे मोखाङावनो बेरायलाबायनानै थांसै आरोना नायनानै थांसै लोगोफोर नै लोगोफोर नायदो आरोना सोमखोर सोमखोर जि मोजां आरोना साहा बागाना सोरबाफोर बेरायफैनोबा बेरायफैनो हागोन आरोना लोगोफोर मोजाङानो नै ओरैहाय फैदो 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 ओरैहाय फैदो आरो फैयाबा थादो फैनोबा फैदो ओरैहाय एसे नै ओरै जानिया हाखांनाय आरोना हाद्रि ओइ मोनहैबाय सासे बेयावनो थाथ'नानै लाबाय नै फटकखौ मालाय ओइ आयु मालाय इयावनो फटक लाबाय आरोना नै मानसिफोरबो फैदों आरोना बेरायनो लोगोफोरनि दलं बायला दंहाय गारिखौ जोङो गिनानै सोआसै दोनबोबाय गोजानाव दे फटकबो एसे लाना थांसै मालाय नै ओरैहाय गेटआ नै मानसिफोरा नै फटक लाफैदों आरोना ओरै हाबसै नामा जों हाबलांसै दसे ओइ सोरबा फैगौ सोरांबानो लोंग्रा जायगायाव फैबाय आरोना माने बेखौ होआबानो कालार जायाना लोगोफोर साया बिसोरबो गारिखौ जोंबो दोनबायना ओमफ्राय बिसोरबो गारिखौ दोनबोबाय ओरैबो आरोना लोगोफोर जों गेजेरजों हाबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैहायनो फैगासिनो दं माखासे मानसिफोरबो फैगासिनो दं आरोना लाबोदो ओरैहाय एथ' सिङावनो मानो गेजेराव थादो राजा बाबा बाबा हाँ लेकिन जाना मत ले आजा जाओ प्रियान ओइ बाबा ओरै फै थांलाबायोहाय बियो एकदम बासो बांद्रायथारहाय नोङो बाबाया मिन्थिथाराहाय प्रियान ओरै फैनाय लोगोफोर एसे फट' गेरि लानोसै आरोना नै साहा बागानाव बेनिफ्राय बिराद मानसिफोरबो फैदो आरोना इनो जि मानसिफोरबो फैदो आरोना बेरायनो लोगोफोर ओमफ्राय फटक लालायगासिनो आरोना बिसोरबो रिल बानायदों सोरबा फटकबो लादों ओइनो खारलांबाय इखिबो माखासे मानसिफोरा ओरैबो बेरायगासिनो आरोना नै फटक लानो माबानो थांनायानो फैदो सासे मोनसेया दा थांनाय लोगोफोर नै थांनो ओंखारबाय आरोना दायो जोङो बेनिफ्राय नै फार्स्ट टाइम गेबावला लानानै थांबाय ओइनो थांग्रोबाय आरोना माखासेया ओमफ्रायो मानसिफोर बेरायनो फैनायाबो थांजोब्बाय
ओमफ्राय जोंबो दा थांनोसै आरोना ओंखारलांसै सोरबा फैबावदोंमोन दासो नोंसोर नैबे फारसेखैजाना हाखांजोबनाय नो मानसिफोर फैगासिनो आरोना हाथे मेगन हाबदों हाद्रि गुफुं नुबाय थांसैथ' जों इदि खुरनायमोन होनदा माथो नुवाखैमोन नोंलाय ओमफ्राय जोङो न' फारसे थांफिनगासिनो दं आरोना लोगोफोर माखौ सेकेन्ड जिलायखो दालाय अबाव सुनोब्रा दहाय सुनांगौमोन ओमफ्राय जोङो नै एसे गोलाव फैनानै नैबेयाव मा होनो बङाइगावआव टाउनाव आरोना नै फुचका जानो नागिरदों जों फुचकाखौनो जालांसै आरोना बेखौनो बिगासिनो आरोना गथ'फ्रा दाना दावराव आरोना फुचकानि दावराव लोगोफोर ओमफ्राय जोंबो जाखानोसै आरोना बेखौनो जाना थांसै जोङो फुचकाया प्लेट लाबाय नोङो जानोसै नै जोंबो बेखौनो जानानै थांसै न'आव लोगोफोर बेरायनो फैनाया फुचकाखौनो जानानै थांसै आरोना जेबो जाला